हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गावजों खनसे बरायफिनबावबाय थ' मोनसे भिडिअ लाना फैबावो नोंथांमोननि खाथियाव आं दिनै भिडिअ जाहैबाय जाराखौनि एसे जारानि थांनाय फेसबुक पेजावसो मोनदों आङो एथ'बां मोनाखै आरोना सासे हिन्जाव माने बांगाल हौवाजों खारनायनि दाम जालायबाय नोंथांमोनाथ' मिथिखायो जोंनि बर'फोरा माबायदि भाइरेल जागासिनो थ' बेजों लोगोसे जाहा बे जाय हिन्जाव दामजानाय बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो आरो नै लाबोगासिनो आङो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ स्किप खालामालासिनो थ' नायलांबाय थादो लोगोफोरखौ थांबावगोन बे हिन्जाव बांगालफ्राजों दा जिबाबा बिसिबाव इयो बांगालफ्राजों थांबावगोन इयो मा होनदों बांगालफ्राजों थांबावगोन थ' बे समाव दुखुनांथावबो आरो लाजिनांथावबो जायो जोंनि बर'फोरनि गेजेराव बिदि गले गले जाफ्लेबाय थानाया नङा होमबा लोगोफोर थ' माथो होनबावनो आरो जों बर'नि फिसाया सोरथो बांसिन गोनां दं बांसिनानो गैयै दङ बेनि थाखायनो हौवाफ्रा माने हाबा जादोंबाबो बोसोरसे बोसोरनै न'आव जिरायनोसै ओमफ्राय बाहेरायाव माने खामायनो फैनांगौ जायो जोंनि आसामावलाय मा दं जोंनि बर'फ्रा बांसिन साख्रि बाख्रि गैया जेनेबा खेथिल' मावो नालाय खेथिल' जोंल'थ' आजिखालि जानो हाया थाव संख्रि बानलु जानायावनो अनेक खरसनि फैसा नांगौ जायो आरो गाननाय जोमनाय थ' बेनिखायनो हौवाफ्रा बाहेरायाव फैनांगौ जायो थिग बे समाव हिनजावफ्रा माने बिदि खालामनाया मोजां जायाखै बिदिबा न'खरा जौगानाय नङा जोंनि बर' हारिया बर'फ्रा बिदियाव जौगानाय नङा कि हौवाफ्रा न'आव गैयाबानो खारनाय हिनजावफ्रा न'आव गैयाबानो हौवाफ्राबो खारनाय बिदि जाना जों सानलायनांगौ थ' लोगोसे बिनि जाय बांगाल बुजाफानाय हमजाफानाय बेखौ देखायलांबाय थागोन आं नायलांबाय थादो बेना हिन्जाव दंखायो सिखौ गथ' साथाम दं बेना हिन्जाव दंखायो थेवबाबो बर' हिन्जावजोंलाय मारै बियो मिस्ट्रि न' लुयो बियो गोख्रोङै एक्सन लानांगौ बेफोरबायदि जाथायखौ जाहाथे जों जाहोनाङा एसे दबथायनांगौ जाहाथे गाज्रि बारहावाया जोंनाव जानो नाङा आरो दा बेनि थाखाय जों सुबिसार खालामगोन रायजो राजा ओंखारबोजोब्बाय ग्लोब ग्लोब बे फिसायासो बेस्रा दा कम्पानियाव थाहैनानै दुखुनांथाव बेस्रा जाया लोङा मानसि दा बेखौ खोनायोबाथ' दुखु मोनगोन बेबो निस्सय नंगौ हिन्जावखौ दा बेस्रा लागोन ना गारगोन दा गाव मा साननानै कमेन्ट हरो बेखौ जों नेना थानांसिगोन आरो रायजो राजाफ्रा मा सावरायो रायजो राजाफोरनि जि डिसिसन बेजों खुलिनांसिगोन बियो उफाय गैया दे होमबा समाजाथ' गुबुंले